बेबा दंबावो नामा दाबो? जोंथ' माथो दाउब' बाथिनाय बायदिसो नुबाय। बिसोरो जेखौ बुंनाङा बेफोरखौबो बुङो। गासिबो दैदेनगिरिफ्रानो बिपिएफनिया आसल दैदेनगिरियानो बिपिएफ दोलोखौ गारनानै खुलुमबाय गुड मर्निं गाइस इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बे जोबोद सावरायनो गोनां मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथां बाइ इलेक्सनाव देरहानाय एमएलए बिथां सिडली समस्तिनि बिथां सारा सोर बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव हाबफैनो नागिरदों बेखौ फोरमायदों बिनि प्रुफखौ होनो थांगासिनो दं आरो बिपिएफआ थारैनो गैमारला नामा बे बिटिसि ओनसोलाव बिटिआरआवहाय जोबस्रांमारबाय नाथाय हाग्रामा महिलारि बिथां सारा मा बुंदों जायफोर थांदों गासिबो बिपिएफआवनो फैफिनदों होननानै बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन नोंथांमोनजों स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं सावरायनांगौ खोथाया जोबोद सिरियास जाय टपिकखौ लानानै नोंथांमोनजों आं दिनै डिसकास खालामनो थांगासिनो दं बेखौ एसे उनाव सावरायगोन आरो प्रुफजों लोगोसे होनो थांगासिनो बेनि सिगां नैबे खोथा बे निर्मल कुमार ब्रह्म बिथां बाइ इलेक्सनाव देरहानाय एमएलए सारानो बुंदों बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा जानला मोनला बुंनानै गोजोननाय लायो जानला मोनलाखौ बिपिएफनि दैदेनगिरिनि खुगानिफ्राय जों ससियेल मिडियायाव एक्टिभ थायो हिसाबै खोनानो मोना बा बाइट लानायाव मिन्थियो हिसाबै बांद्राय खोनानो मोना नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरिनिफ्राय जों बांसिन खोनानो मोनो नैबे राकेश ब्रह्म सार इएम जुनाद फिनाय बिफाननि बिथां सारनिफ्रायथ' गोगोमखौनो जों खोनायो जानला मोनला बखिलानाय नंथारै खोथा आरजाथावै खोथा बुंलांनाय आरो बिनिफ्राय हाग्रा बिफाननि इएम रन्जित कुमार बसुमतारी सारनिफ्रायबो फेरेंगा जायखौ होनो बिथां सारनिफ्रायबो जों खोनानो मोनो दा थांनाय माखासे समाव रिपर्टारफ्रा सोंदोंमोन बे रिपर्टारफ्राबो गावनिनोखा इउपिपिएल प्रमद बर' सारनिनोखा मिन्थिखायो जे सोंदोंमोन इएम रन्जित बसुमतारी सारनाव फेरेंगा सारनाव बिपिएफआ सरकाराव फैफिनोब्ला थांनाय समनि बादि जाफिनगोन नामा बेथ' मोनसे प्रश्नआनो जाथावा सासे रिपर्टारनि प्रश्नआनो जाथावा बेयो निन्दा होनो गोनां बे प्रश्नखौ थांनाय समनि बादि जाफिनगोन नामा आवगोलनि सासन बादि जाफिनगोन नामा मा दं आवगोलनि सासन आगत जिथु सासन करि আহিছে हाग्रामा महिलारि दांनाया याद खि आसिल मा सोंदों बिलाय सोरमोन बिलाय सोंग्रायालाय बेबादिखौ सोंनो हायोना नोङो माखासे मेरला लामा दं नोंहा जुदि उद्देश्यआ हाग्रामा महिलारिखौ नोङो इमेज गाज्रि खालामनायनि उद्देश्यब्ला बा प्रमद बर' सारनिखौ नों हाइलाइट खालामनायनि उद्देश्यबा बेथ' राजनितिकआव थाखायो बा नोंथांमोनना जुदि बिदि सानदोंबा हाग्रामा महिलारि सारखौ डेमेज खालामदो प्रमद बर' सारखौ हाइलाइट खालामदो जौगाहोदो बिदि उद्देश्यबा सोंनो हायो बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला माबादि जागोन सासन खालामनाया जाफुंसारनो हाया मा थांनाय समनि बादि जागोन बेयावनो बोलो मोनबाय गावसिनि खाबु नालाय रिपर्टारफ्रा रन्जित बसुमतारी सारा बुंबाय थै बोहैगोन बिदा फंबायनि दावरावसि जौ जुवा आरे बाबा सान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो सिगांनाथ' दे दावराव जाबाय जोब्बाय सान्ति सुक्ति जायाखैमोन नाथाय सान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो नोंनि डिपार्टमेन्टआवनो जे बन लायग्राखौ मेलेम गलायनाय होबाय फेक इनकाउन्टार होबाय बेफोर मा ओरैनो नामा बेफोर रायजो राजाफोरखौ होग्लुंबाय बर'नि बड'लेण्ड खोथायाव बुंबाय बड'लेण्डआवनो बर'फोरखौ इभेकसन मोदै रथ' न' बां सिफायजानाय सासे बुरिनि बुंनायखौथ' खोनाखाबाय थफ्ला मोनथुमनानै थानाया बुजां दिनानै बे सिनारिफ्रा बुंनो थाङोब्ला एरखांलायोब्ला आरोबाव जौ जुवानि मेला
जौ जुवानि सासन होनदोंना। दा बे जौ जुवा लोंनानै सासन खालामनाय 24 घन्टा जौ जुवा होनाया जोंनो जे दिनै बिटिसिआव हाजार हाजार ब्रिज दालां इनस्टिटिउट खालामनानै होबाय हाग्रामा महिलारि सारनि सासनाव। दा नोंथांमोना गाइखेर लोंनानै फिथाइ सामथाइ जानायावनो दिनै मोनसेबो इनस्टिटिउसनखौनो लाबोनो हायाखिसै, ब्रिज दालां बायदिसिनाखौनो बानाय हायासै। मा बुंनाय जाखो? बेफोरखौ बाद हो सार, बाद हो। दा बेजों लोगोसे जोंहा नैबे निर्मल कुमार ब्रह्म सारा मा बुंदों बेखौ नायबावदो। थर्न सोर दैदेनगिरिया फैगोन। गिबियावबा दंबावो नामा दाबो? जोंथ' माथो दाउब' बास्रिनाय बायदिसो नुबाय। सांग्रेमाया मोनसे समाव लासैनो गोमोरलाङो बेबायदि जादों गिबियावनि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौथ' मावफुंनो हायाखै होननो हाया। दासिमबो बे खामानिया अनगयिं प्रसेसआव सोलिगासिनो दङ। बियो टाइम लानो हागौ, खिन्थु टाइम लानायनि उनाव मोनसे समाव बियो मावफुं जाहैगोन आरो बे अन प्रसेसआव दङ बियो दा। बिसोरो जेखि बुङा मानो बिसोरनि बुंनायनि माने खोथानि खुनु मुल्य गैया। बिसोरो जेखौ बुंनाङा बेफोरखौबो बुङो आरो बुंनानै हयथ' बिसोरो गोजोननाय लानो हादोंबा बे बिसोरनि बाथ्रा, खिन्थु जोंहा अफिसियेलि मावनाय हाबाफारिया माने सोलिगासिनो दङ आरो बे जाहैगोन, जाफुंगोन। गासिबो दैदेनगिरिफ्रानो बिपिएफनिया आसोल दैदेनगिरियानो बिपिएफ दोलोखौ गारनानै गुबुन दोलोआव जोंजोंबो फैबाय आरो गुबुन दोलोआवबो आथिं थिखांगासिनो दङ। गतिके जाय हाग्रामा महिलारि बिथाङा दा हारसिं जानो थांगासिनो दङ आरो गुबुन जाय नायथाव दैदेनगिरिफोर दं बिथांमोना गावनि गाव लामाखौ लागासिनो दङ गुबुन दोलोआव थांनो थाखाय। गतिके बेवहाय जौखोन्दोनि मा खोथा रायलायबावनो? गिबियावबा दंबावो नामा दाबो? जोंथ' माथो दाउब' बास्रिनाय बायदिसो नुबाय। सांग्रेमाया मोनसे समाव लासैनो गोमोरलाङो बेबायदि जादों गिबियावनि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौथ' मावफुंनो हायाखै होननो हाया। दासिमबो बे खामानिया अनगयिं प्रसेसआव सोलिगासिनो दङ। बियो टाइम लानो हागौ, खिन्थु टाइम लानायनि उनाव मोनसे समाव बियो मावफुं जाहैगोन आरो बे अन प्रसेसआव दङ बियो दा। बिसोरो जेखि बुङा मानो बिसोरनि बुंनायनि माने खोथानि खुनु मुल्य गैया। बिसोरो जेखौ बुंनाङा बेफोरखौबो बुङो आरो बुंनानै हयथ' बिसोरो गोजोननाय लानो हादोंबा बे बिसोरनि बाथ्रा, खिन्थु जोंहा अफिसियेलि मावनाय हाबाफारिया माने सोलिगासिनो दङ आरो बे जाहैगोन, जाफुंगोन। गासिबो दैदेनगिरिफ्रानो बिपिएफनिया आसोल दैदेनगिरियानो बिपिएफ दोलोखौ गारनानै गुबुन दोलोआव जोंजोंबो फैबाय आरो गुबुन दोलोआवबो आथिं थिखांगासिनो दङ। गतिके जाय हाग्रामा महिलारि बिथाङा दा हारसिं जानो थांगासिनो दङ आरो गुबुन जाय नायथाव दैदेनगिरिफोर दं बिथांमोना गावनि गाव लामाखौ लागासिनो दङ गुबुन दोलोआव थांनो थाखाय। गतिके बेवहाय जौखोन्दोनि मा खोथा रायलायबावनो? दा नुनो मोनबाय बिपिएफआ जोबगोन ना इउपिपिएलआ जोबगोन। बेनि फोरमानखौथ' रायजो राजायासो होगोन आरो 2022आवसो जों मिथिनो मोनगोन। दा खोथाया जाहैबाय जायफोरनाखि खन्द' ग्रासरुट लेभेलाव ग्राउन्ड लेभेलाव रायजो राजाफ्रा बिपिएफखौ हांख्रायफिनदों, मिथिङाव सौहैयाखैबाबो बे खोथा फैब्ला बिराद हास्थायदों। बेजों लोगोसे बिटिआर इमप्लिमेन्टनि सायाव जाफुंगोन माला जाफुंगोन, रन्जन दैमारि सारा माला गगोन, बेफोरखौ खाथांखौनो बुंनो हाया बिसोरो, खारन जुदाजों सालायजानाय नालाय। दा बेनि सायाव आङो नेक्स्टआव भिडिअ लाबोफिनगोन। दा एसेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'बाय। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहरबानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।